बागुरुम्बा दोहौआवहाय जिहेतु क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि बिथां बारग' आफादगिरि आरो आथिखाल क'क्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि बिथां गसाइखुंगुर ब्रह्मआबो नैबे समाव बिथाङाबो थांनाय 11 जानुवारिनिफ्रायनो बिथाङाबो नैबेवहाय गुवाहाटीनि नैबे सरासजाय स्टेडियामाव बिथाङाबो जथा दामगिरि महरै बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो नैबे समाव बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन जिहेतु मा बुंगोन बे समाव गिबि गिबियावनो आङो बड'सा चेनेलनि नायगिरि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबि गिबियावनो आङो बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जों बेवहाय 11 थारिखनिफ्राय जों दिनै बेवहाय 6 दिन जाफैबाय। 6 दिनाव दिनै ट्रेनिं होनानै नैबे हाबाफारिया दिनै माने जोबथि ट्रेनिं जागोन। अर्थात रेहार्साला दिनैसिम 6 सान जाबाय। बे 6 सानाव दिनै जोबथि सान। बे जोबथि सानाव दिनै जोंनि आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बे दिनैनि जोबथि जे रेहार्साल जानाय बा ट्रेनिं बे ट्रेनिंखौ बिथाङा जादों जा बेखौ बिथाङा नायनो थाखाय मोसाखावरि हान्जाखौ मोसानायखौ नायनो थाखाय बिथाङा फैगासिनो दं। बिथाङा दसे उनाव सफैसिगोन। आरो गोसोआव गोजोननाय मोनो जिहेतु 10,000निफ्राय बांसिन मोसाखावरि बिथांमोना गाबोनहाय मोसासिगोन जिहेतु नरेन्द्र मदिनि बिथांनि खाथियाव। दा बियो जे बागुरुम्बा दोहौ बियो माने जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद माने मोनसे देरगाथाव मोनसे हाबाफारि। बे हाबाफारिया जानांगौमोन 2023 मायथाइनि गेजेरावनो जानांगौमोन। दा दिनै जोङो बे हाबाफारिया बोसोरथाम जाबाय। दा बोसोरथामनि उनावहाय नै दिनै फैनानै दिनै 2026 मायथाइनि 17 थारिख जानुवारियाव नैबे गाबोननि समाव जानो फैगासिनो दं। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा माने नायनो होननानै होंगो दोंगो दा दिनैहाय टिकेट दानदों। आरो बे हाबाफारियावनो जोंनि गाबोन जे जानो गोनां 17 थारिख दा भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारा गाबोनहाय बे हाबाफारियाव नुजाफैगोन। दा बेवहाय गोबां मानसिया जोंनि 10,000निफ्राय बांसिन जे मोसाखावरि हान्जा बे मोसाखावरि हान्जा गाबोन मोसानानै बुहुमनाङै सोमोनांनो मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव माने लोब लोब मानसिया माने सफैगासिनो दं जोंनि बड'लेण्ड रायजोनिफ्राय। बड'लेण्ड नङा जोंनि सारा बुहुमनि बर' फिसाफोरा माने बे मोसाखावरि मोसानायखौ नायनो थाखाय फैगासिनो दं होननानै जोंनिसिम मेसेज मोनगासिनो दं। दा जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बर' जाथिया जे बुहुमाव गावनि मोनसे बे जोंनि ट्रेडिशनेल जे बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिनानै जे बुहुम बिखायाव सिनायथि होनो आवगायबोनो हाबाय बियो माने जोबोद बाख्नायथाव बर' जातिनि मोनसे देरगाथाव हाबाफारि होननानै आं बेखौ फोसावहरनाय जाबाय। नोंथांमोना 11 जानुवारिनिफ्राय थाबोदों बेयाव नोंथांमोना जानाय लोंनाय आरो थानायजों नोंथांमोना माबाफोर जेंना भुगिनांदों नामा? जानाय लोंनायाथ' गिबि फैजेननायाव जे 11 थारिख जे जानुवारि 2026 बेहाय जों फैनो हादोंमोन। दा बेवहाय जानाय लोंनायाथ' एसे प्रब्लेम जादोंमोन। अब्लाबो एसेबां माने नेक्स्ट दिननिफ्राय जायाखिसै। दा खस्थ'ब्लाबो जोङो बेखौ दिनैहाय सैज्य खालामनानैबाबो जे जोंनि बे मोनसे बागुरुम्बा दोहौ जे बर' जातिखौ जे बुहुमाव सिनायथि होनो थांनो फैनायाव जों खस्थ'खौ खस्थ' सानालासे जे जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौ जाफुंसारनो होननानै जों दिनैहाय बेहाय सफैबाय जेब्ला जों बेखौ सहायनांगोन। बेखायनो आङो बयखौबो दिनैनि बे बाहागो लागिरि मास्टार ट्रेनारजों लोगोसे एक्सपार्ट कमिटिनि लोगोसे मोसागिरि आर्टिस्ट बिथांमोनखौबो आं बेखौनो खावलायनो सानदों। जाय जेखि माने एसे एनै माने प्रब्लेम जानाय लोंनायखौनो होन थानाय उन्दुनायखौनो होन फैनाय थांनायखौनो होन जोङो सहायनांगोन। सहायनायनि गेजेरजों जोङो जोंनि जे गाबोननि 17 थारिख बे हाबाफारिखौ जोङो खौसेयै मोनसे बाथ्रायै जयैनो जों सहायनानैब्लाबो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो साफ्रोमबो नाजानांगोन आरो जाफुंहोनांगोन। आं बेखौ खावलायबाय। नैबे समावनो गुवाहाटी नोगोरमायानो जिहेतु बर'नि गाननाय जोमनाय जोंनिबो बुंफबदों। सोरगिदिं नायब्ला बर' मानसिफोर नुनो मोनो। मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनो? दा खोथाया बेनो जोंनि जे बर' जातिनि मोनसे गाननाय आरो जोमनाय आगर आखाइ बर' बिमानि दानाय लुनाय जे मिथिंगाजों सोमोन्दो गोनां जोंनि बर' बिमानि जे सोरजिनाय आगर आखाइ जे दख'ना जे जोमग्रा जे जोंनि जे गाननाय जोमनाय ब्लाउस आरो माखासे जोंनि गामसा बर'नि आरो माखासे जोंनि आर'नाइ
लोगोसे जोंनि जे ट्रेडिशनेल जे ड्रेस बे ड्रेसजों जोंनि साफ्रोमबो बर' लाइमोनफोरनि गाननाय जोमनायजों जोंनि टाउनाव था बा माबा मोनसे हाजो बा मोनसे बिफां सेराव था जोंनि गाननाय जोमनाया बुहुमनि बिखायावनो बेरखांनो हानाय मोनसे जाथिनि मोनसे सिन दा बे सिन दानाय लुनाय गाननाय जोमनायखौनो लानानै जों गाबोन भारतनि गिबि मन्त्रि डक्टर नरेन्द्र मदि सारा जोंनि बे गाबोन जे दिन्थिफुंनो आखायाव लानाय बे दिन्थिफुंनायखौ सोमोनांनो थाखाय जे मोनसे बागुरुम्बा दोहौ बे खाबुआ जोंनाव फैबाय बे जोबोद देरगाथाव आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं साफ्रोमबो आइ आफा रायजो राजाखौ खावलायबाय थागोन बियो जोंनि बर' जाथिनि मोनसे जोबोद बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारि बा बागुरुम्बा दोहौआ सारा बुहुमाव बर' जातिखौ मोनसे दुनियानि मा होनना बुंगोन बेखौ सोमोनांथाव देरसिन मोनसे हाबाफारि बा डेक'रेसन बा मोनसे बर' जातिनि हारिमु बे सोदोबा माने सारा बुहुमाव बेरखांगोन आं बेखौ गले गले खावलायनाय जाबाय।